दिनैहाय एक्चुअली जोंहा स्टेटनिफ्राय जिबाबि निर्देश हरनाय बा डिस्ट्रिक्टनिफ्राय जिबाबि निर्देश हरनाय बेबायदि मोनफ्रोमबो मण्डलावहाय जोंहा बर्तमान एग्जिकिउटिभ मिटिं जागासिनो बेबादिनो दिनैहाय नैबे सराइबिल मण्डलावहाय दिनैहाय एग्जिकिउटिभ मिटिं जागोन फुंनि 10 बाजिनिफ्राय 2टा बाजिसिम आरो बे जोबनायजों लोगोसे नैबे आरायटानिफ्राय जोङो जयनिं खालामो आरो दिनैनि जे जयनिं जानाय जे व्यक्तिफोर फैदों माखासेया गुरुत्वपूर्ण दायित्व दंमोन बिपिएफआवहाय माखासे बिपिएफनिफ्राय फैदों माखासे कंग्रेसनिफ्राय फैदों बेबादिनो आन दलनिफ्राय दिनै खमसे खम 150 जनसो दिनैहाय जयनिं जाबाय दा जयनिं जानो नागिरनाय गोबां लिस्ट दङ किन्तु जों बयबो मिथिगौ दासिमबो लकडाउना क्लियार खालामाखै जिहेतु 4टासिम दं आरो दासिमबो गभर्नमेन्टनि गाइडलाइन मथे जों ससियेल डिस्टेन्सआव थानांगौ बे हिसाबै जोङो पार्ट हिसाबै जोङो जयनिं खालामगासिनो दं आरो जोंनि दिनैनि जयनिं लानाया अकल नैबे फैबाय थानाय बाइ इलेक्सन बेनि थाखायल' नङा जिहेतु जोंहा आंगथनिक मजबुत खालामनो थाखाय दिनै जों जयनिं खालामगासिनो आरो दिनैहाय जिखिनि जयनिं लादों बे जयनिं लानायफोरानो जाहैबाय जोंनि बिजेपि दोलोनि जे सिस्टेमावहाय खामानि मावनाय नीति आदर्शआव खामानि मावनाय बेफोरखौ नुनानैहाय दिनैहाय मोनफ्रोमबो दोलोनिफ्राय दिनैहाय फैनानै जयनिं साबेसे जयनिं जाफैदों दिनैहाय 150 जन आरो बेबायदिनो मास मोनसे मोननैनि उनावहाय जोङो आरो बेबायदि 150 जनसो लाबावगोन बेबायदि पार्ट मथा मथि जोंनियाव दा 1000सो दिनैहाय लिस्ट दङ आसा जोङो खेबसेनो लानो हाया बेनिखाय पार्ट जों आसा नोंथांमोनहा एग्जिकिउटिभनि गेजेरजों मा थांखि लानाय जाखो दे एग्जिकिउटिभनि गेजेरजों जों बेखौनो थांखि लादों जिहेतु जोंहा बाइ इलेक्सन मोनब्रै दङ आसामनि गेजेरावहाय जोंनि बिटिसिआवबो मोननै दङ जिहेतु दुखुनांथाव बाथ्रा कभिडनि गेजेरजों बे सानै एमएलए रुंसारि जालांदों दा बिसिनि जायगायाव दिनै इलेक्सन जाफिनगोन दा बेनिखायनो दिनैहाय जों एग्जिकिउटिभनि गेजेरजों जों बेखौनो थांखि लादों जे दिनैहाय जोंहा गासैखौबो नोजोर बोनानै जोङो दिनैहाय मोनदांनो हादों जे दिनैहाय नैबे 28आव जितु बिजेपिआ होयोब्ला 105% जोङो देरहागोन आरो इउपिपिएलआ होबाबो 100% देरहागोन किन्तु बिजेपिआ 105% देरहागोन ओरैनो फैगोन बे बाइ इलेक्सनाव दासिमाव मोनब्रै जागोन बे मोनब्रै गेजेराव मोनसे बे थांनाय बाराव जोंहा बिजेपिजों इउपिपिएलजोंसो एग्रिमेन्ट दंमोन दा इउपिपिएलनो गसंनो थाखाय सुबिदा होनाय जादों दा बिसोरना जेनदों दा एबारावबो जोंनि हाइकमान्डनि खोथा बिथांमोननि मथेबा इउपिपिएलआ मोननांगौ खिन्थु क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिया मोनसे रिजल्युसन लादों गसाइगावखौ बिजेपिनो हगारना होनांगौ होननानै बिनो नागिरदों आरो दा थांनाय इलेक्सनावबो इलेक्सन पेटार्नखौ नायोब्ला इउपिपिएलनिख्रुइ जोंनि बिजेपिआ बांसिन दं गसाइगावआव जोंनि बिजेपिआ 35,000 भट इउपिपिएलनि केन्डिडेट सल्तान नार्जारि जों आसा खालामो जे जोङो जुदि बिजेपिआव बेहाय जुदि केन्डिडेट मोनोब्ला निश्चय जों देरहागोन होनना आसा खालामो मानोना थांनाय बाराव जे बिपिएफनि केन्डिडेट आदिबासियानो देरहागोन बिपिएफनिफ्राय निश्चय बे मोजां माने स्ट्रं केन्डिडेटखौ जों नुवाखै ओंखायनो जुदि बिसोर जुदि माने केन्डिडेट होआब्ला आरो बिदिनो अल्टारनेटिभा बिपिएफनि मानसियाथ' इउपिपिएलआव निश्चय भट होनाय नङा थांनाय बाराव जेरखम नुदों बे हिसाबै जों आसा खालामदों बिपिएफनि मानसिफोरखौ जुदि बिजेपि केन्डिडेट होब्ला बेहाय देरहानायनि मोनसे आसा दं नाथाय जों बेखौ जों खाथां जों बुंनो हाया हाइकमान्डआ जोंनो जिखौ होयो जों बेखौ मानिगोन आरो हाइकमान्डआ जुदि इउपिपिएल ओनसोलाव जोंना मानिगोन जों जुदि मोनोब्ला जोंबो गेलेगोन आरो दा बेहाय जोंहा हार्ड एन्ड फास्ट जेबो जोंहा डिसिसन गैया हाइकमान्डआ जेखौ मोनो